एसे सिख्लाफोरखौ फन हरसै नङा होमबा? खोनादों दा सेंग्राफोर? सनानों बापरे माइकखौनो नांखाया बरिया बिदिनो खन हरबाय थानो नोंसोरबो सनानों बरिया आङो स्पेसियेलि जोंहा बिनानावनि थाखाय दोंसे मेथाइ खनगोन दा बिनानावनि थाखाय बिनानावा जेरावबो थांनो मोननाय नङा दे बुलु मुलु रे बेजों समाया बैजों समाया समायो बेवहायलाय रं सासेन गैया नामा समायनाय हा दे आंजोंल' समायथारो रेडि ना गासिबो बया मोसानांगौ ओरैनो बया सेंग्राफ्रा खम जानो बिसिना बयबो सनानों जारौ आंनि जारौ सनानों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय दुखु जारौ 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 सनानों जारौ आंनि जारौ सनानों जारौ आंनि जारौ आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय दुखु जारौ गासिबो सेंग्राफोरखौ लेंहर जोंनि खोथाखौ मस्ति जोंनि खोथाखौ मस्ति गोदोनि दिना Desa Kabupaten Bogor, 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 Bogor. Apa yang harus kita lakukan?